खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव BPF नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायदों आथिखालनि BPF नि दैदेनगिरि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि आखायाव गैला आरो BPF नि सासेबो MCLA आरो दैदेनगिरिफोरनि आखायाव रांखावरि गैला होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि सोरबाफोर जुदि BPF नि दैदेनगिरि एबा हाग्रामा महिलारि बिथांनो रां दाहार हरनो हागोनब्ला रां दाहार लागोन होननानै बुंदों थारैनो बे समाव बिथाङा फोरमायदों खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा BPF दोलोआ गोबां रांनि आंखालाव गोग्लैना दं बे बाथ्राखौ फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो रांनि आंखालनि थाखाय बे समाव रांनि लन नागिरदों रां दाहार नागिरदों सोरबाफोर जुदि नोंथांमोननि गेजेरावबो जोंनि बे खौरां नायगिरि नोंथांमोननि गेजेरावबो सोरबाफोर जुदि हाग्रामा महिलारि बिथांनो रां दाहार हरनो गोसो दङब्ला बिथांनो रां दाहार हरनो हागोन जेराव बिथाङा रोखा फोरमायदों सोरबाफोर जुदि रां दाहार हरनो गोसोब्ला रां दाहार हरनो हागोन होनना बुंदों आरो सोरबाफोर जुदि रांनि लनबो होनो गोसो दङब्ला लनखौबो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा लानो थाखाय साखा फारा जाना दं जेराव नोंथांमोना मिथिखागौ दि थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टार लानानै बिसायख'थि फोसावदिं मेल फोसावबोदोंमोन गोबां रांखावरि कौटि रां गारबोदोंमोन बिसायख'थि मेल फोसावनायाव नाथाय दिनैनि समाव गावनि खुगाजोंनो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि खुगाजोंनो गोख्रों बाथ्रा बुंदों दि BPF नि दैदेनगिरिफोरा एबा BPF दोलोआ गोबां रांनि आंखालाव गोग्लैना दं सोरबाफोर जुदि रां दाहार हरनो गोसो दङब्ला रां दाहार हरनो हागोन आरो सोरबाफोर जुदि रांनि लन होनो गोसो दंब्ला लनबो होनो हागोन होननानै बे समाव अफार होदों हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर जुदि हाग्रामा महिलारि बिथांनि कन्डिशनखौ नायनानै रांनि दाहार हरनो गोसो दंब्ला रां दाहार हरनो थाखाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनो हागोन थारैनो नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि रां दाहार बिनायाव माबायदि बुंगोन रायजो राजा नोंथांमोना बे खौरांखौ नायदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर हाग्रामा महिलारि बिथांनि रांनि दाहार बिनाय आरो रांनि लन लानायनि बाथ्राखौ मा फोरमायगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव माबायदिहाय BPF दोलोआ रल लानानै बिसायख'थि गेलेगोन आरो सरकार फैनायनि थाखाय माबायदि गोख्रों खामानि मावगोन आरो सरकार फैनायनि उनाव BPF दोलोआ माबायदि थांखि लादों बेसेबां लाइमोनफोरनो खामानि मावनो थाखाय थांखि लादों फैबाय थानाय BTC ओनसोलखौ जौगानो थाखाय मा थांखि लादों सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय मा थांखि लादों बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों फोरमायदों लोगोसे फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि दैदेनगिरि आरो MCLA फोरनि आखायाव रांखावरि गैला रांखावरि आंखालजों बुंफबना दं BPF दोलोनिफ्राय आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा रांनि दाहार नागिरदों रांनि दाहार लोगोसे रांनि लन होनो गोसो दंब्ला दान होनो गोसो दंब्ला BPF नि दैदेनगिरिफोरनो थामहिनबा BPF दोलोनो दाहार आरो लन होनो हागोन होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा दानिया बिदिबा फैदो हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो रांनि आंखालाव दङ नामा आरो रांनि दाहार बिदों जों हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानो ধনৰ বিৰাট অভাৱ আমাৰ ধন নাই এতিয়া কোনো ৰকম কষ্ট কৰি পাৰ্টি কৰি আছে কৰ্মীসকলে কষ্ট কৰি পেলাই কাম কৰি আছে ধন নাই আমাৰ BPF দলৰ কোনো কৰ্মী বা কোনো MCLA বা MLA সকলৰ লগত একদম ধন নাই আমি বিচাৰি আছো কোনোবা দাহাৰ দিয়ে নেকি কোনোবা লোন দিয়ে নেকি এইটো আমি বিচাৰি আছো কোনোবা যদি আমাক লোন দিব ইচ্ছা হয় দিব পাৰে কোনোবা যদি ধাৰ হিচাপে দিব পাৰে নিৰ্বাচনটো পুৰা ফাটাফাটি আমি খেলিমেই আমি জিকিমেই আমি এবছলুট মেজৰিটি আমি পাম কিয় হেলিকপ্টাৰ লাগে দৰকাৰ নাই এতিয়া গাড়ী আছে গাড়ী দি যাম দেই কমেও 25টা আমি পাবই 25টা তলত নাপায় দেই কামপাৰ কথাটো আমিও শুনিছোঁ আপোনালোকেও শুনি আছে নিশ্চয় মই নাজানো আজিলৈকে কিন্তু কোনো দলত যোৱাটো মই দেখিবলৈ পোৱা নাই এইটো মই ক'ব নোৱাৰোঁ আজিৰ দিনত আবেদনৰ ক্ষেত্ৰত নামত তাৰমানে
যিসকলে আজিৰ দিনত এক্সিষ্টিং MCLA হৈ আছে, এক্সিষ্টিং MCLA সকলে কোনো এপ্লিকেশ্যন দিব নালাগে। সিহঁতে এক্সিষ্টিং হিচাপে টিকেট পাবই। যিমান আছে এক্সিষ্টিং MCLA সকলে নতুনকৈ আবেদন দিব লগা প্ৰশ্ন নাহে। কিন্তু যিখিনি খালী আছে, যেনেবা আমাৰ লগত এতিয়া 10জন MCLA আছে, 10জনৰ মোক লৈ পেলাই 10জনে এপ্লিকেশ্যন দিব নালাগে, কথা সেইটোৱে। আৰু বাকী সমষ্টিবিলাকক এপ্লিকেশ্যন দিব লাগিব। এই ধনটো ঘূৰাই নাপাব? ধনটো কেনেকৈ ঘূৰাই পাব? যোনে এপ্লিকেশ্যন দিব এইটো আমাৰ পাৰ্টি একাউণ্টত সোমাব 2 লাখ ট্ৰাপ। এইটোৱে দেই। ধনৰ বিৰাট অভাৱ, আমাৰ ধন নাই এতিয়া। কোনো ৰকম কষ্ট কৰি পাৰ্টি কৰি আছে, কৰ্মীসকলে কষ্ট কৰি পেলাই কাম কৰি আছে, এইটোৱে। ধন নাই আমাৰ BPF দলৰ কোনো কৰ্মী বা কোনো MCLA বা MLA সকলৰ লগত একদম ধন নাই। আমি বিচাৰি আছোঁ কোনোবা ধাৰ দিয়ে নেকি, কোনোবা লোন দিয়ে নেকি, এইটো আমি বিচাৰি আছোঁ। কোনোবা যদি আমাক লোন দিব ইচ্ছা হয় দিব পাৰে, কোনোবা যদি ধাৰ হিচাপে দিব পাৰে, বাছ এইটো। নিৰ্বাচনটো পূৰা ফাটাফাটি আমি খেলিমেই, আমি জিকিমেই, আমি এবছলুট মেজৰিটি আমি পাম। এতিয়া BTC নিৰ্বাচনত হেলিকপ্টাৰ উৰাব নোৱাৰিব? কিয় হেলিকপ্টাৰ লাগে? দৰকাৰ নাই। এতিয়া গাড়ী আছে, গাড়ী দি যাম দেই। কমেও 25টা আমি পাবই, 25টাৰ তলত নাপায়।